Sound testing. आंबो बड'लेण्डनि बर' सुरजों रायलायनो हायो आरो बुजियोब्रा नाय आं मोसानायखौ डेन्जार आं नोंनिखौ सोलोङा खोमसियाव मानो थिर गावो आंनि थिरा सार्च लाइटसो मा खालामदों सावलाय जों बादि गोजौ गिदिर जानांगौ DJ S. जाय बे बानलु बोरदोनखौ जायो बेनो आलौ नाङो थगायजालायबाय आंनि साफा Speaker check. मोसानाया बिदि नाय आं मोसानायखौ आं बुंदोंबालाय मा जानो बानलु खारनो हायो बारनोबो हायो मोसानोबो हायो